नाइदिबायारक भारतनि संविधान एबा इंडियन कन्स्टिट्यूशन अब बेलायखनो काहाम ओ जागो बेलाय को काहाम के सैजाक दंगो राइडार काहाम के सैजाक दंगो तिसाजाकै दंगो फियाबा अरो काइसा वान सुकजाकनाय संविधान सैजाक काहाम पानो आ संविधान न तैनै बररक जदि बरक हामया ताताल थकाय हिंके संविधान आसक काहाम के सैजाक दंमानि आ कग्रक मुंसा सामंग सुग्याङै थां नायनायदि ताबुकसिनि भारत हाकतनि संविधान रक आसके काहाम फियाबा अबनतै दंनाय बरक बिसिरबाग संविधाननि आ कगनो सोबायनाय बरक मांसे आंनि बागनो नायदि जों कन्स्टिट्यूशननि मते जेबाबे सामों खलायजाकना नांमानि आबनतै नायनायखे बररक आसो कष्टखे निजिनि मान बान्ता एबा निजिनि मानथाय रकनो तैयै आसो कष्टखे चिरिक मरक लायै लाठी सास रक मानजाक लायै सातक बितक खलायजाकै दंनासि नांगिया संविधाननि मते ब सानकाबा बनो रनासिनाव अब हायकेसे खलायजाकना नांमानि फियाबा नायनायदि जे चिनि तिप्रा सारक ब जे जों अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल दंनाय रक ते चिनि तिप्रा सारक जेफोर जों भारत सरकारनि बाय मार्जार एग्रीमेंट अंखा अबनि यागुलो जोंबो संविधाननि मते चिनि तिप्रा हास्तेब सलिना नांमानि एबा चिनि तिप्रा सारकनि बागे अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल जे रजाकमानि आरब संविधाननि मते सलिना नांमानि चिनि कग्रगबो जों सानै दंमानि आबो संविधाननि मतेसै ते सेपारेट स्टेट सानै दंमानि आबो संविधाननि मतेसै फियाबा संविधान तैयै दंनाय बररक अबनो एग्री खाया अबनो यासाकिया गोबां बरंनो संविधाननि कगनो साव बाट संविधान फलो देखलायबा एबा संविधान रुख सावै सामुंदे तां हिदे हिम आ कगनि मते हिमया अबनि बागनो संविधान कग काहाम दंफनो संविधाननि मते सामुं तांनाय बरक अबहाय करि हिंगे एबा संविधान फलो खलायनाय अबहाय बरक करि हिंगे संविधान तैयै खिर ओंनाय अबहाय बरक करि हिंगे आ संविधान कग सैजाक दंमारक अबहायनो थुई दंनाय एबा बाखमा पेरै दंनाय अबहायनो ताबुक नायनायदि जे भारत सरकारनि बिसिं तैबो गोबां संविधान तैयै सामुं तांना नांमानि फियाबा तांजागिया ओङै दङ दिनै जे इलेक्शन कमिशन पर्यन्त अबनो तेरारवै अबनो फलो खलाया ओङै थांगा अबनि बागैनो नायदि सबा मा खलाय चिनि तिप्रा सारकनि बागै जे संविधाननि मते जों मानथाय दंमानि जों ताबुक बो माया चिनि कग ब्रक रोमानि स्क्रिप्ट अबबो जों चिनि जातिनि कगथाय अबरक जों संविधाननि मतेनो जों सानै दङ हायपनो मान्या आबनि बागैनो वान सुगिना जे चिनि तिप्रा सारक जदिनो संविधाननि मते जों संविधान फलो खलाय दंखा भारत सरकार इनके बतिनि जों संविधाननि मते इंडियन कन्स्टिट्यूशननि मते जों जदि चिनि तिप्रा सारकनि मानथायनो सानै दंहायके अब रजाकना नांमानि अबनो रोना नांमानि फियाबा तिनि पत्रे पखे कग गुरग्रवै कग रुवो कग नारा ग्यांगो कग नारा ग्यांगो अब हायके भारत सरकार जोंनो थंगै दङ चिनि तिप्रा सारकनो थंगै दङ वान सुगिनाय दाख्रो बुग्रो जदि संविधान तैनाय बररक काहाम हिंगे तिनि संविधाननि मते बरक सामुं दांखामो फियाबा संविधान आसक काहाम सैजाक दंफनो संविधान तैनाय बररक खामियानि बागै जों दिनै चिनि तिप्रा सारकबो संविधाननि मते मानथाय दंना नांमानि आबनो मान्या ओङै दङ हायके नों साबनो लब सावै दंखोबा तेसा नों साबनो लब सावै तेसा कग सावै दंखो चिनि तिप्रा सा नेतारक गोबां मा भारत सरकारनो लब सावै कग साइ दंखो फियाबा संविधाननि मते तिप्रा सारकरा मानथाय रुदि जरि संविधान बरंनि यागावसै बरंनि यापो बरक संविधाननि मते सामुं दांना नांमानि फियाबा जों तिप्रा सारक संविधाननि मते सानमानि आबो मुंसाबो माया ओङै दङ ताबो भारत सरकार कग रुवो कग नारै दङ।